नङा नाथाय गुबुनखौ गाज्रि दाबुं आं गासिखौबो दुखु होदों जेनेबा बिमा बिफा गासिखौबो बेसे दुखुखौथ' आं मोनखागोन बाट थेवब्लाबो आं हाबाखौ जाबाय आं जायजों जादों बेजोंनो आङो अराय सम थासिगोन थारनायावहाय आब' मिथि नोंथांखौ आं खावलायगोन जायजों जुलि जादों बेजोंनो मोजाङै रुजु रुमु आलो गोजोन संसार जालांदो नङा होनबा जानानै थांनाय जाथायफोरखौ बावगारलांदो थ' नोंथाङा जाय जि दावहायाव फैबाय बै दावहायाव नोंथाङा थैथां नांथाबदो थ' दावहायाव थांनाय समाव गोबां हाथियारखौ नांगौ जायो बेजों लोगोसेनो बारहुंखा सार अन्थाइ आरो अखा बांखा बे फैखायो लामायाव जेंना जेंसिया फैखायो लामानि जेंना जेंसिखौ सौसिलांनांगोन बोखारनानै मोजां थाबायलांनो रोंनांगोन बारहुंखा सार अन्थाइखौ मोजाङै सहायनानै थानो रोंनांगोन आरोना गिबियावनो बयखौबो बरायबाय आंनि gwribvlog इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ आंबो इसोरनि उनाव मोजाङैनो दङ दायो आङो आब' मिथि नार्जारी बिथांनि सायावहाय रिप्लाइ होनो सानदों मैयानो होनो गोनांमोन बे भिडिअखौहाय ओमफ्राय मैया आब' मिथिनि माखासे गाबनाय मानाय भिडिअखौ नुनानै माने आङो एसे दुखु मोनगोन होननानै होनाय जायाखिसै थ' आब' मिथि नार्जारी बिनि सायावहाय आङो फंनैसो बाथ्रा बुंनो गोनां दङ बिथाङाहाय फार्स्टआवनो गोरोन्थि लामाजों आवगायनाय जादों मानो होनोब्ला रायजोआनो राजा नङा होनबा रायजो राजाखौहाय मिथिहोआलासिनो बिदि हरखाब माने सिरि सिरि बेना जुलि जानाया एसे गोरोन्थि जादों थ' जियानो हक गोरोन्थिया जाबाय नङा होनबा दा गोरोन्थिनि सायावहाय निमाहा होलायनाय एबा रायलायनानै सुद्रायलायनायनि सम जाबाय जेसेनो गोरोन्थि मावदों एसेनो गोरोन्थिखौ नुदों होननानै बेखौ बांद्राय जबरदस्त खालामबाय थायोबा माबा मोनसे जायोबाथ' बेनि सायावबो साननांगौ दङ बेखायनो आं खावलायगोन माने सिगाङावहाय आब' मिथि नार्जारीयाहाय जायखौ गोसोथोदों बेजोंनो मोजाङै थायोबा मोजांमोन दा जियानो हक जायखौ गोसोथोदों बेखौ गारनानै गुबुननो जुलि जादोंबाबो बेनि सायावहाय आंहा इसेबांखिनि बुंनांगौ गैया बेवहाय नोंखौ रायजो राजायानो गोबां सापर्ट खालामनानै हेफाजाब आरो मदद होनानै नोंखौ अल अभार आसामावनो बयजोंबो सिनायजानाय बा मिथिजानाय सासे बर' सावथुननि मुंदांखा एक्ट्रेस महरै सिनायथि होदोंमोन बा गोजौ लेभेलाव नोंखौ दैथायहरदोंमोन थ' नोंथाङाहाय दा रायजो राजानि बेफोरबायदि मिथिहोआलासे खबर होआलासिनो माने जुलि जानायावहाय बेवहाय रायजो राजाया गोबां नोंथांनि सायावहाय दा रिएक्सन खालामदों थ' बेनिखायनो आं नोंथांखौ खावलायगोन फिन खेबसेबाव माने नोंथाङाहाय रायजो राजानि सिगाङाव फैनानै फ्रन्ट पेजाव फैनानै नोंथाङा माने रायजो राजानि सायाव निमाहा बिनांगौ मानो होनोब्ला इयुननि समावहाय जे नोंथांखौ नुनानै गुबुन सोरबा सासेया जाया बा सोलोङा थ' दा दिनै नोंथाङानो सासे गोजौ लेभेलनि मानसि जानानै जुदि नोंथाङा बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावलांबायब्ला गोरोन्थि खालामबायब्ला बा गोरोन्थि लामाजों थांबायब्ला बै गोरोन्थिखौ नोंथाङा सुद्रायना लानाया मोजां जेन नोंखौ नुनानै इयुननि फैबाय थानाय फंबाय बिनानावमोना जाहाथे रोङा बा सोलोङा थ' बेनि थाखाय नोंथाङा निमाहा बिनाया मोजां आरोना नोंथाङाहाय बै समावनो गाबनो रोंनांगौमोन बै समावनो साननो रोंनांगौमोन जे नोंथाङा जुलि जानाय एबा मोजां मोननायनि सिगाङावनो नोंथाङा साननांगौमोन जुलि जानाय आरो मोजां मोनलायनाय बियो गरसे खावरिनि मोननै बिखुं बायदिखा जोनोम आरो जुलि थैनाय बे मोनथामखौ लानानै मानसिया बे बुहुमाव थांनानै थायो थ' जोनोमा जाबाय जेब्ला जोनोमनि उनाव जुलिया जाखानांगोन जुलिनि उनाव थैनाया फैखागोन दा जियानो हक नोंथाङा जुलि जाबाय दा जुलि जाखांनायनि उनाव नोंथाङा मेगनाव मोदै फसरनाय बा गाबनाय बेखौ नोंथांखौ दा रायजो राजाया निमाहा होनो सम जाथ'वाखै सम जादोंमोनब्लाबो नोंथाङा बै समाव साननांगौमोन जे आं बेफोरबायदि सिरियै जुलि जाखुमायोब्ला माबा मोनसे खालामोब्ला रायजो राजाया आंखौ निमाहा होनाय नङा बा गोरोन्थि जागोन होननानै नोंथाङा बै समाव साननायमोनब्ला दिनै नोंथाङा बेफोरबायदि मेगनाव मोदै फसरनो गोनां जानाय नङामोन जियानो हक नोंथाङा जा गाबदों बेखौ नुनानै गोबां दुखु मोनदों खायसेयाहाय दा जोबथारनायाव आं आब' मिथि नार्जारी नोंथांखौ बेखौनो खावलायगोन नोंथाङा रायजो राजानि सिगाङावहाय फिन खेबसे निमाहा बिफिन जाहाथे नोंथांखौ नुनानै गुबुन इयुननि फैबाय थानाय जेनेरेसना बेफोरबायदि जाया आरोना थ' आंनि साइडनिफ्रायबो आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन जे बर'फोरनि गेजेरावहाय गोबां बिदिनो जाफ्लेबाय थायो नङा होमबा बेफोरो मोनसे कमन बाथ्रा बायदि जाबाय आनकमनथ' बुंजाला जेसेबांखिनि जोंनि बर'फोराहाय माने सिनायथि जानाय बा मिथिजानाय एक्टर एक्ट्रेसआनो जा गुबुन लेभेलनियानो जा माने गुबुन हारिजों गोसथोलायनाय सोरखौबा दोनखारलांनाय सोरजोंबा माबा जालायनाय दा बेफोरबायदि जाबाय थायो मैया दाख्लैनि एसे आगोलाव जालांबावबाय नै अदालगुरिनि मैदेरनो दा गोबां अदालगुरियावहाय माने बिलाइ गोरलै गोरलैफोरखौ बिथाङा खानानै जाबायबो जानांगौ बुंनो हाला दा जियानो हक बेफोरबायदि नोंसोरबायदि माने गोजौ लेभेलनि मानसियानो जुदि बर' हारिखौ फाननो नागिरोबा बा गुबुन हारिखौहाय गोरोन्थि लामाजों आवगायहोयोबा हारिखौ फाननानै जायोबा बे माने जोबोद गिदिर गोरोन्थि आरो निमाहा होथावना होननानै आं साना आरोना थ' बेखायनो नोंथाङा फिन खेबसेबाव हामबोलै काइन्डलि माने आं नोंथांखौ रिकुवेस्ट खालामदों नोंथाङा माने निमाहा बिनांगौ आरो